हेलो गाइस खुलुमबाय आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव गावनि मोखांखौ दिन्थिनानै भिडिअ लाबोलायबाय आरो आं गोबाव जाथारबायमोन गावनि फेसखौ दिन्थिनानै भिडिअ लाबोया स' दिनै नायलांदो आरो आं दिनै भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों बांद्राय गोलाव जानाय नङा दिनैनि भिडिअ आं ससे फिसा आपडेट होनो थाखायसो बे दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोना आं थाम्बनेलाव होखादों थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै भिडिअआ मानि थाखाय जागोन आरो नायलांब्ला बांसिन मिथिबावगोन आरो दिनैनि भिडिअआ मा जागोन स' गोरोन्थि जायोब्ला निमाहा होदो लोगोफोर माखासे बे आबै सासेया माने गाबै गाबै मेथाइ खनदों माने दुखुबो दङ माने एसे रंजानायबो दङ माने एसे कमेडि टाइपनिबो जागोन एसे दुखु नांथावनाबो जागोन आरो बे भिडिअआ दा फेसबुकआव एसे भाइरेल जाबाय थादों नालाय आं बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बा बे भाइरेल जानाय भिडिअनि सायाव बे आबैनि सायावनो आं माखासे आपडेटखौ होनो होननानै बे दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनि भिडिअ क्लिपखौ bài hari yang rau bergaya sám chín han chín naga nan này chân phu đi cả làng nan này ôn này khăn này naga năng na thằng nỡ chơi ăn cứ bên rai chữ hạ chiên ấy gỡ đau sự đau स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै माबायदि मोनखो आरो बे आबैनि सायाव जे आबैया जे गाबै गाबै माने मेथाइ रोजाबदों बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानदों कमेन्टजों फोरमायहरदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ बेनोसै आं बे ससे भिडिअखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लाबोदोंमोन लोगोफोर स' गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो लोगोफोर गावनि आंगोनि साननानै आरो फैबाय थानाय समाव मोजां बेफोरबायदिनो मोजां आपडेट मोजां भिडिअ लाबोबाय थानो थाखाय मोजां ब्लग्सफोर लाबोनो थाखाय नोंथांमोना आंखौ अरायनि थाखाय सापर्ट खालामदो आंबो नोंसोरजों अरायबो लोगोसे थाबाय थागोन स' नोंथांमोननि सापर्टजोंसो आंबो माने गोहो मोनो नालाय अन्नानै कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला खनसे लाइक थुदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनिफ्राय गुरै खावलायनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै टाटा बाय बाय।